दिनै मा होनगोन आरो खामानि मावगासिनो आङो होमबाबो आं माने जोबोद दुखु आरोना नोंथांमोननो आं स्क्रिनाव होनानै होगोन माने पुर्निमाया आंखौ माने मानहानि केस होनो नागिरबाय आरोना मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन आं माने जोबोद दुखु मैदोमा माने केस होजासिगोन आरोना आं जोबोद दुखु जाबाय रायजो राजा नोंथांमोन मानहानि केस होजासिगोन आं माने जोबोद दुखु गोसोखौ दा नोंथांमोना आंखौ एसे हेल्प होनांसिगोन दा हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरोना माने आदा मैदोमा माने पुलिस केस होजाबाय आरोना माने पुर्निमाजों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबासो मिन्थिगोन आरोना माने मैदोमा पुलिस केस होजामारदों नामा माने पुर्निमाजों बेखौ माने भिडिअखौ स्किप खालायालासिनो नाय होमबानासो माने पुरा मिन्थिगोन आरोना माने फारसेनिफ्राय नाय आरोना माने पुर्निमाया पुलिस केस होमारदों नामा आरोना माने जोंहा आदा मैदोमखौ बिनि सायावनो आरोना दिनैनि आपडेट भिडिअआ आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लादो आदा मैदोमा मा होनदों माने पुलिस केस होजानानै रायजो राजा नोंथांमोन दायो मा खालामबावनो पुर्निमायाहाय पुलिस केस होनो नागिरबाय आंखौ मिथिबाय मानहानि केस होनो नागिरबाय जोंहा पुर्निमाया आंखौहाय मिथिबाय ना मानसि लागायनानै बुहोनो नागिरबाय रायजो राजा नोंथांमोन आं जोबोद दुखु माने आं गोसोआ माने दिनै मा होनगोन आरो खामानि मावगासिनो आङो होमबाबो आं माने जोबोद दुखु आरोना नोंथांमोननो आं स्क्रिनाव होनानै होगोन माने पुर्निमाया आंखौ माने मानहानि केस होनो नागिरबाय आरोना मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आं माने जोबोद दुखु नङा होमबा आङो स्क्रिनाव होनानै होसिगोन दायो माने खामानि मावगासिनो दङ नै ओरैजाय न' बानायबाय दोङो थारमाने दायो मा होनगोन दा माने फंनैसो जावफैनायाव माने पुर्निमाया आंखौ मानहानि केस होनो नागिरदों आरो आं स्क्रिनाव होगोन रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो हागोन मिथिबाय ना जिखुनु जाया आं बेखौनो फोरमायसै थाम्फै दांग्रा बादि ब्रुं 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 माने ओरैबादि बिरनानै जेरखम खि नागिरनानै थाम्फै दांग्राया बिरा होमबा माने मैदोमनि नाम्बारखौ बिदिनो ब्रुं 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 बहाबा बिरनानै बहाबा कालेक्सन खालामबाय मैदोमनि नाम्बारखौ कालेक्सन खालामनानै आंखौ मेसेजाव होनहरबाय जे नोंखौ आङो मानहानि केस होगोन आं मिथिबाय मानसि लगायनानै मानजि होगोन आं नोंखौ मिथिबाय ओरैबायदि दम आरोना मिथिबाय मानसि लगायनानै बुहोगोन आं नोंखौ मिथिबाय आं स्क्रिन शट मारिनानै होबाय थागोन नोंखौ पुलिस केस होगोन आङो नोंनाव मा दङ नों ड्राइभारसो मिथिबाय ओरैबायदि बुंबाय माने नों ड्राइभारसो नोंनाव मा दं मा औकात दङ नोंनाव हा नै बेफोरबायदि बुंबाय आरे साला सैमान फिसा मोसौ बलद पुर्निमा नोङो मा होनदोंमोनलाय हा मा होनदों नोङो जेबो गैया औकात गैया हा मोसौ नों गुवाहाटियाव भारासो थायो नै मोसौ न' लुगासिनो गुवाहाटियाव बोरमा साला नोंनि बे क्रेटा गारिया हा नोंनि बे क्रेटाया 7 खान मोनगोन बेखौ फानबा मिथिबाय नोङो मोसौ साला नोंलाय मा सानदों आंखौ औकात गैया होनदों नोङो हा नोंसोरबायदि भारा होनानै ओरै भारा होनानै थाग्रा नङा जोङो मोसौ नै जाबाय बुन्था मिथिबाय हा केस होनो ओंखारदों मानहानि केस हा मिनिनो ओंखारो आङो नोंसिनि नों निजेनि केस होजना खारबोना थाफैदों हा आरो आंखौसो केस होजानो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन आं भिडिअखौ बानायनो गोसो गैलामोन बाट आं मा खालामनो माने जिबादि थाम्फै दांग्रा बादि आं बियो ब्रुं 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 बिरफुंनानै माने मैदोमनि नाम्बारखौ कालेक्सन खालामनानै बियो मैया जिबादि आंखौ दम हरबाय मिथिबाय आं ओरैबायदि जोंदों मिथिबाय बेफोरबायदि बुंहरनाङामोन मानो होनबा गाव गावनि लेभेलाव थानो गोसोब्ला गाव गावबागाव था मिथिबाय जोंबादि मानसिखौलाय मानो नागिरदों हा मानो नागिरदों जोंबायदि मानसिखौलाय हा जेराव जेबो गैयानो लेभेल गैया मानसिनो ड्राइभार मानसिखौलाय मा नै आंना मा मानोथो नोंलाय माथो नाम्बार नागिरनानै गोदाव सोराव आंनोलाय मानोथो मेसेज हरलाबायखो मुगै सुगै जायाफ्रा मालाय हा मानसि लगायनानै बुहोगोनलायनो बियो मोसौआ आं ओंखारदों जाय बे भिडिअआवहाय आं नायगोन जाय पुर्निमाखौ मोजां मोनो बियो साबस्क्राइब खालामनाङा बे भिडिअआवहाय आं गायो आरो जाय मोजां मोना बेसो साबस्क्राइब खालाम नायगोन आङो मिथिबाय बे भिडिअनि गेजेरजों साबेसे मानसिया साबस्क्राइब खालामो माने बहाय नुजायोथ' जोंनाव शो जायोथ' बे भिडिअ साबेसे मानसिया माने माबा जादों नङा होमबा साबस्क्राइबार जादों आं नायगोन सोर साबेसेया मोजां मोनो सोर साबेसेया मोजां मोना जुदि मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा मोजां मोनाबासो थुथाबनानै हो अब्ला बुजिगोन आं होनबा पुर्निमाखौ मोजां मोना होननानै मिथिबाय दा ओरैबायदि बाथ्रा बुंहरबावदों बियो नोंखौबो मोनथिनो ओमफ्राय आरे बाबा जोंखौलाय मा मोनथिनो जों गुन्दाखाब्रा हो जों गुन्दाखा नालाय जोङो ओंखायनो मालायफोरखौबो जोङो जेबो बखिनो थाङा बुंनोबो थाङा मिथिबाय जों निजेनो गुन्दाखा नालाय नोंसोरसो मा सिङावबो गुन्दि आरो माथो बेलेगखौबो नोङो माबा जावफैलाबायो बखिलाबायो नोंसोर गावनो मैला सुवा सुथि नोंसोरो गावनो आरो नों मालायखौ बखियो जों बिदि मालायखौ बिदि ट्रल खालामाना बुङाना बखिलाबायाना जोङो मिथिबायना बेफोरबायदि होननानै नोंसोरसो
दा बेनो भिडिअआ रायजो राजा नोंथांमोन मैदोमा माने केस होजासिगोन आरोना आं जोबोद दुखु जाबाय रायजो राजा नोंथांमोन मानहानि केस होजासिगोन आं माने जोबोद दुखु गोसोखौ नोंथांमोना आंखौ एसे हेल्प होनांसिगोन दायो पुर्निमाया जेबो गैया होनदों औकात गैया नोंहा ड्राइभार मानसि इमानदारि ड्राइभार आरो जनता भबनफोर बायदियाव जोङो गारि सालायो जोङो सरकारि गारि सालायो जोङो माजों जोङो डिउटि मावो जोङो मिथिबायना गभर्नरफोरजों जों डिउटि मावो स्क्रिनाव लगायना होगोन आङो नांगौबा नङाबा एक्सट्रा भिडिअ लाबोगोन आङो आसामनि गभर्नरफोरजों जोङो डिउटि खालामनो मोनो गभर्नरआ फार्स्ट फ्ल'राव थायोबा जों फार्स्ट माबायाव ग्राउन्ड फ्ल'राव जों थानो मोनो होमबा नों साननानै नाय होमबा मिथिबाय बेफोरो मोनथिया जोंनियाव जे मा लेभेल दङ मिथिबाय ड्राइभार नालाय मा ड्राइभार नुवाखै बन्धुफोर नै गुवाहाटियावबो एक्सुवेलि न'आ जागासिनो दङ आं खोन्थायाखै नोंसोरनो जाबा खोन्थागोन सानदोंमोन नाथाय नै बेलाय लुगासिनो दङ आरोना नैबेलाय नै जाबायानो अलमस्ट माने आधा आधि थांबाय आरोना आधा दंबावो ओरैजाय लुगासिनो दङ नैबेलाय ओरैजाय लुगासिनो दं आरोना ओरैजाय गासिबो मिथिबाय दा बेनो रायजो राजा नोंथांमोन बे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना माने मैदोम बुंनायखौथ' माने बयबो नुखाबाय आरोना माने भिडिअआव मा बुंदों मैदोमा माने पुर्निमाया मैदोमखौ केस होदों होननानै बुंदों आरोना माने माखौथ' बारा मिथिला जिखुनु आरो माने स्क्रिनाव होनानै होखादों आरोना माने SMS लिरनानै हरनायखौ आदा मैदोमा माने गावनि माबायाव इउटुब चेनेलाव माने भिडिअनि गेजेराव माने एसे माने स्क्रिनशट मारिनानैखौ एसे होना होदों आरोना स्क्रिनाव बेखौ नायनानैथ' मिन्थिखामारदों माने आदा मैदोमा थारैनो माने पुलिस केस होजामारदों आरोना बयबोथ' नुखाबाय आरो लोगोफोर बिराद मानसियानो माने बे पुर्निमानि बारै माने बिराद गाज्रि कमेन्ट खालामखादों आरो पुर्निमाया माने खननै हाबा जानाय ना मा होनदों बेखौथ' जोंथ' मिन्थिला माने होनदों आरोना माने गोबाङानो होनदों आरो रुम भारा थायो ना मा होनदों माने गुवाहाटियाव रुम भारा थायो होननानै बुंदों आरोना माने बिनिफ्राय क्लास 8 ना मायाव फरायो होनना बुंदों मिथिला आरोना बेखौथ' जोंथ' मिथिला माने कमेन्ट खालामदों आरोना बेफोरबायदि गोबाङानो माने बेखौनो नोंथांमोननिसिम बे माबाथिखौ बुंनानै होबाय आरोना आरो जुदि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैमारदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो आरोना आरो सोरबाफोर जुदि मैदोमखौ मोजां मोनोबा बे चेनेलखौ आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना जाय माने आदा मैदोमजों सापर्ट दं आदा मैदोमखौ मोजां मोनो बे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बिथांमोना आरो बेफोरबायदिनो माने गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल चेनेलनि बारै नेनानै थाबाय जाबाय आरोना माने आं जेथिया भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना माने नोंथांमोना जुदि गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना माने नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।